खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोननि थाखाय माखासे खौरांफोर लानानै फैलायबाय आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो बेल आइकनखौ एलाव होनानै ला जाहाथे नोंथांनाव सिगां नटिफिकेसन सहैग्रोयो। दानिया खोनासंलांदो। गिबि खौराङाव दङ हावराघाटनि साहा बरबिलनिफ्राय हाबा जानाय सासे आइजोआ गोमानानै दं। कार्बि आंलं जिल्लानि हावराघाट पुलिस थानानि सिङाव थानाय सा बरबिल गणबस्तिनि सुमन मजुमदार मुंनि सासे सुबुंनि बिसि शिबनी मजुमदारा थांनाय 10 साननिफ्रायनो गोमानानै दं। गोमानाय आइजोनि फिसाया खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायदों दि गावनि 2 बोसोरनि फिसाज्लाजों लोगोसे न'आव फैफिनाखै मानोना बियो गावनि नसुंसेनि बिमादैनि न'आव थांदोंमोन। गावनि बिमादैनि न'आव गोबां नागिरनायनि उनाव बिथाङा नर्थ बरबिल लेङाइ पुलिस थानायाव गसर थिसनदोंमोनब्लाबो नाथाय गोमानाय आइजोखौ दासिमबो नागिरनानै मोनाखै। बे समावनो आइजोनि फिसाय आरो बिमाया 6 बोसोरनि गथ'साखौ न'आव गारलांनायखौ लानानै सोमोनांथाव थासारियाव दं। बेनिखायनो सोरबाफोर सावगारियाव नुनाय आइजोखौ बहाबा नुसनबायोब्ला 7099192125 मबाइल नाम्बारनि गेजेरजों नखरनो एबा जायखिजाया पुलिस थानायाव खौरां हरनो थाखाय खावलायहरदों। नैथि खौराङाव दङ गोजोनथाव खौरां। उदालगुरि जिल्लानि जयश्री बसुमतारिया इन्ड'-नेपाल इन्टारनेशनेल स्कुल स्पर्ट्स सिरिज 2025 रेसलिं चेम्पियनशिपआव सनानि मेडेल देरहानो हादों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय 2 नं आमजुलि गामिनि अरुणी बसुमतारिनि फिसाजो जयश्री बसुमतारिया नेपालनि पखरा रांगासाला स्टेडियामाव 21, 22, 23, 24 आरो 25 फेब्रुआरियाव खुंफुंनाय इन्ड'-नेपाल इन्टारनेशनेल स्कुल स्पर्ट्स सिरिज 2025 आव रेसलिं इन्टारनेशनेल चेम्पियनशिप 2025 बादायलायनायाव बाहागो लानानै सनानि मेडेल देरहानो हादों। थामथि खौराङाव दङ चिरां जिल्लानि काजलगाव थानानि बेन्दोंआव थानाय सापागुरि रलिं मिलनि 52 बोसोर बैसोनि जयन्त ब्रह्मआ थांनाय 21 फेब्रुआरिनिफ्रायनो गोमानानै दं। मिथिनो मोननाय बादिब्ला जयन्त ब्रह्मआ दासान्दि प्रयागराजआव सोलिबाय थानाय महाकुम्भआव थांदोंमोन आरो महाकुम्भनिफ्राय गिदिंबोफिननाय समाव लोगोफोरजों आन्दायना गावस्रालायनानै जयन्त ब्रह्मआ गुबुन गंसे आसामाव फैबाय थानाय ट्रेन ललित एक्सप्रेसजों फैगासिनो दंमोन। नाथाय थांनाय 21 फेब्रुआरि खालि 10 रिंगासो समाव बिहार किसानगन्जनिफ्राय फंबायनो फन हरनायनि उननिफ्रायनो मानसिया दिनैसिम जेबो खौरां गैया। बेनिखायनो जयन्त ब्रह्मखौ सोरबाफोर बहाबा नुसनबायदोंब्ला 9957278017 मबाइल नाम्बारनि गेजेरजों खौरां हरनो थाखाय खावलायदों नखरनि सोद्रोमाफोरा। ब्रैथि खौराङाव दङ नलनी बसुमतारी मुंनि सासे आइजोआ गोमानानै दं। धेमाजि जिल्लानि सिलाफोथार ओनसोलनि सेङाजान बरगावनि अनिल बसुमतारीनि बिसि नलनी बसुमतारीया गोमानानै दं। नखरनि सुबुंफोरा फोरमायनाय बादिब्ला नलनी बसुमतारीया थाबैनो बावगारनाय खर'नि बेमारबो दं। बेनिखायनो सोरबाफोर बहाबा नलनी बसुमतारीखौ नुसनबायदोंब्ला 8089706978 आरो गुबुन मोनसेबाव 9365231811 मबाइल नाम्बारनि गेजेरजों फोरमायहरनो खावलायदों। बाथि खौराङाव दङ दुखुनांथाव जाथाय, गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय। सुलुंनि बादिब्ला कर्नाटकआव मोनसे सोमोनांथाव लामा जाब्रबथाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला गारिया गोबां गोख्रैथिजों खारनायनि जाहोनाव जाब्रबथाय जानायाव 2 सुबुङा गारिनिफ्राय बायजोआव गोग्लैबोदोंमोन आरो बे जाब्रबथायाव सासे 20 बोसोर बैसोनि सुबुङा जिउ गोमायो आरो गुबुन 4 सुबुंफोरा जोखोम जायो। जाब्रबथाया बै समाव जादोंमोन जेब्ला गंसे गारिया गोबां गोख्रैथियै खारबाय थानायनि जाहोनाव मोनसे डिभाइडारजों सौग्रावलायदोंमोन आरो गारिया खेबब्रै बेलथायनानै गाहायाव गोग्लैदोंमोन। पुलिस बिबानगिरिनि बादिब्ला बे जाब्रबथाया दड्डा-बल्लापुर तालुकनि काटिह साहलीनि खाथिनि राजालामायाव जादोंमोन। जाब्रबथाय जानाय जायगायाव कार्बानिफ्राय बिजयपुरान फारसे थांगासिनो दंमोन। बे जाब्रबथायाव गारि सालायग्राया महम्मद इनसआ गोब्राबै जोखोम जायो आरो फाहामथाय होबाय थानाय समावनो जिउ गोमायो। गारियाव गाखोनाय गुबुन 4 सुबुंफोरा जोखोम जायो आरो बिसोरखौ देहा फाहामसालियाव थिसननाय जायो। पुलिसआ जाथायनि सायाव नायबिजिरगासिनो दङ आरो जोखोम जानायफोरखौ फाहामथाय होनाया सोलिगासिनो दङ होनना मिथिनो मोनबावनाय जादों। 6थि खौराङाव दङ बलिउडनि स्टार कपुरआ आलादा जानो थांगासिनो दं। बलिउडनि मुंदांखा फावखुंगुर गविंदा आरो बिथांनि बिसि सुनीता आहूजाया जुलिनि 37 बोसोरनि उनाव डाइभर्स लानो थांगासिनो दं होनना मिथिनो मोननाय जादों। 7थि खौराङाव दङ जाखांफुनाय फावखुंग्रि मेरिना बसुमतारीनि जिउखौ गोजोन होनो लांहिंआव आलारि बाथि फोजोंदों। कार्बि आंलं जिल्लानि लांहिं ओनसोलनि जाखांफुनाय फावखुंग्रि मेरिना बसुमतारीया थांनाय मंगलबाराव गोब्राब बेरामजों नाख्रेबजाना अबथिरायै जिउ गोमायो।
रुंसारि मेरिना बसुमतारी बिथांनि जिउमानि गोजोन आरो सोरगोआव आलो गोजोन थानो हानायनि थाखाय आलारि बाथि फोजोंनानै आरज गाबदों बर' सिनेमा आर्टिस्ट एस'सिएशन कार्बि आंलं जिल्ला कमिटिया। लोगोसे कार्बि आंलं जिल्लानि सासे जाखांफुनाय फावखुंग्रि महरै मिथिसार जानाय मेरिना बसुमतारीनि अबथिरायै जिउ गोमानायखौ कार्बि आंलं जिल्ला बिसाया गोथौयै दुखु मोननाय फोरमायदों। 9थि खौराङाव दङ दैदेन फिल्म प्रडाक्शननि बेनाराव ओंखारनो गोनां थैनो रोङै सावथुननि शुटिंआ जागायबाय। क'क्राझार जिल्लानि कुसुगाव ओनसोलनिफ्राय दिहुनजानो गोनां थैनो रोङै आबुं सावथुननि शुटिंआ जागायजेनबाय। थैनो रोङै आबुं सावथुनाव गाहायै फाव खालामगोन एक्टरनि रलाव अबल नार्जारी बिथाङा। लोगोसेयै फावखुंग्रि महरै फ्लरिना मोसाहारि आरो गोबां गोदान गोजाम महरगिरिफोराबो फाव खालामगोन। बे सावथुननि लिरगिरि आरो केमेरामेनखौ सामलायगोन सुबर्न बसुमतारी बिथाङा। लोगोसे प्रडिउसार हिसाबै दैदेन औवारी बिथाङा एक्सन आरो डाइरेक्सनखौ होगोन थाख्लाय नार्जारी बिथाङा। बे आबुं थैनो रोङै सावथुनखौ फैगौ सेप्तेम्बर दानावनो रिलिज खालामनाय जागोन होननानै फोरमायदों। साफ्रोमबो रायजो राजाफोरनि सिगाङाव खौरांनि गेजेरजों लोगोसे बे सावथुनखौ बयबो अनसायगोनखौ आसा आरो मिजिं थिदों थाख्लाय नार्जारी बिथाङा। 9थि खौराङाव दङ डिमाकुसि दख'रा एबसुआ जोंनि गामि बड'फा मिशन फर सास्टेनेबल प्रग्राम हाबाफारि लादों। उदालगुरि जिल्ला एबसुनि बिथोनजों डिमाकुसि दख'रानि सिङाव थानाय सिमलगुरि गामियाव जोंनि गामि मावथांखि हाबाफारि लादों। जोंनि गामि मावथांखि लानायनि जाहोनानो जादों गामिनि लामा, फरायसालि, थानसालि, गिर्जा आरो गुबुन गुबुन फसंथानफोरखौ साखोन सिखोन लाखिनाय, समाजारि बेरेखा जौ जुवा ड्राग्स बाहायनायनिफ्राय गोजानाव थाहोनाय हाबाफारि लादों। बे हाबाफारियाव उदालगुरि जिल्ला एबसुनि आफादगिरि कर्नेलियास दैमारिया बाहागो लादों। 10थि खौराङाव दङ आसामाव गंसे 7 स्टार अबेरय हटेल गायसनगोन रिलायेन्स इन्डास्ट्रिया। फैगौ 5 बोसोराव गासै आसामाव गुबुन गुबुन दारिमिनफोर आरो गुबुन गुबुन सेक्टरफोराव 50,000 कौटिनि बांसिन रां थिसनगोन। बे बाथ्राखौ 25 फेब्रुआरि खालि एडभान्टेज आसाम 2.0 हाबाफारियाव बाहागो लानानै रिलायेन्स इन्डास्ट्रिनि गाहाय मुकेश आम्बानीआ फोसावदों। 11थि खौराङाव दङ क'क्राझारनि धिरबिल थिनथिलायाव इउपिपिएल दोलोनि जयनिं हाबाफारि। क'क्राझार जिल्ला माइनरिटि सेल इउपिपिएलनि बानजायनायजों मैया क'क्राझार जिल्ला बावखुंग्रि बिटिसि बिएफनि सिङाव थानाय धिरबिल साखाथि थिनथिलायाव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीनि नुजाथिनायाव गोबां मुसलमान हारिनि सा 100निबो बांसिन सुबुंफोरा इउपिपिएल दोलोआव जयेन जायो। क'क्राझार जिल्ला माइनरिटि सेल इउपिपिएलनि बानजायनायाव जानाय मैयानि बे जयनिं हाबाफारियाव बावखुंग्रि ब्लक टिसिएलसिसिनि मासिगिरि सन्जय नार्जारी, क'क्राझार जिल्ला माइनरिटि सेलनि आफादगिरि आइनाल हक, गाहाय नेहाथारि शफिकुल शेख, बावखुंग्रि ब्लक इउपिपिएलनि आफादगिरि रन कुमार मुसाहारिजों लोगोसे गुबुन गुबुन बिबाननि बिबानगिरिफोरा बाहागो लायो।